खुलुमबाय लोगोफोर आङो दायो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बियो स्पेसियली UGC नेटनि बड' आयदा हिसाबै जायफ्रा UGC नेट होगोन थामहिनबा इउनिभार्सिटि ग्रेन्ड कमिसन नेट नङा होमबा बेखौ आं लाबोना फैदों नोंथांमोननि सिगाङाव आरो बियो नेटल' नङा जायखिजाया बर'नि कम्पिटिटिभ एग्जाम होयोब्ला बेयो हाजासे हेफाजाब होगोन होननानै आसा खालामदों अब्ला जागायनोसै आरो बेनि सिगां जायफ्रा आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायदो अब्ला भिडिअखौ जागायनोसै नङा होमबा लोगोफोर जोंहा आङो दाखालि मोनसे भिडिअखौ लानानै फैबाय आङो 1 निफ्राय 34 सिम आरो नैबे सेकेन्ड पार्ट आं बेबायदिनो पार्ट हिसाबै लाबोगोन अब्ला जागायनोसै नङा होमबा जोंहा 34 जोबनायनि उनावहाय जोंहा 35 दङ होमबा नेक्स्ट नाम्बार अब्ला बेयाव मा दं जोंहा नै गाहायाव होनाय सिरि 1 जों सिरि 2 खौ गोरोबहोनानै कड बाहायनानै गेबेंफिननायखौ सायख'दों थामहिनबा नैबे सिरि 1 जों सिरि 2 खौहाय जोङो मेटचिं खालामनांगौ होनबा गोरोबहोनांगौ अब्ला जोंहा नायनोसै मा दं नङा होमबा बर' रावाव मा दं बेनि गुबै फिननाया मा जागोन लोगोफोर मा जाथावो नायनि थाइजा बाहायालासिनो बाथ्रा दानो हायो होनदों नैबे थाइजा बाहायालासिनो बाथ्रा थायो जोङो मोनसे बाथ्रायाव जेब्लाबो थाइजा थायो होननानै जों मिथिगौ नङा होमबा भार्बा कम्पालसारि थायो होननानै नाथाय बर' रावाव थाइजा गैयालासिनो बाथ्रा जानो हायो जेरै गोजा बिबार बियो बारसे गोजा बिबार बियो बारसे गोजा बिबार होननाय लोगो लोगो बाव थाइजा गैया नङा होमबा भार्ब गैया अब्ला जों बेखौ मिथिनो हायो आरो नैबेयाव नै बेखौ नायनो हायो जोङो नैबे साबजेक्ट अबजेक्ट भार्ब बे बर' रावनि बाथ्रा दानाय खान्थि दै गोसोआव लाबानो जाबाय साबजेक्ट अबजेक्ट भार्ब नाथाय इंराजिनिबा साबजेक्ट भार्ब अबजेक्ट जायो बे उल्था दे नङा होमबा लोगोफोर अब्ला बेयो नैबेजों 1 जों गोरोबहोनाय बर' रावनि बाथ्रा दाथायनो एकर्डिं टु स्ट्राक्चार नायोब्ला बर' रावनि बाथ्रा दानायावहाय जोङो भार्ब गैयालासेबो बाथ्रा दानो हायो जेरै बियो बारसे गोजा बिबार होननाय लोगो लोगो बेवहाय मा थायो भार्बा एबा थाइजाया गैया जायो गोसोआव लाबानो जाबाय नैबेयाव नैबेनिया नङा होमबा आरो नैबेयो जाबाय माने बाथ्रा दानाय खान्थि आं दा खोन्थाबाय बर'हाय साबजेक्ट अबजेक्ट भार्ब जायो नाथाय इंलिसावहाय साबजेक्ट भार्ब अबजेक्ट जायो नैबे बिहिया अनि जायगायावसो जायो ओमफ्राय अआसो बिनि जायगायाव जायो गोसोआव लाबानो जाबाय बेखौ लोगोफोर अब्ला दाना नेक्स्टआव थांनि अब्ला बेनि फिननाया मा जागोन लोगोफोर नायदो नैबे बिया 1 जों गोरोबो होनदों नङा होमबा आङो बिया 1 जों गोरोबा बबाव दं बिया दं नायनोसै होमबा नैबे बियावहाय दङ 1 आ नैबाव नै होमबा नैबाव दं नै ओमफ्राय आङो दासो एनि खोन्थादों जेनेबा एआ 4 जों दङ नङा होमबा एआ मा दं 4 जों नै अब्ला बेनो फिननाया जाबाय नैबे सि नाम्बार नङा होमबा लोगोफोर जेबो गोनो गोथो गैया दा नेक्स्टआव थांनि नङा होमबा 34 नाम्बार कड बाहायनानै गोबांनि गेजेराव गेबेंखौ सायख'दों गोबांनि गेजेराव गेबेंखौ सायख'नो थिनदों बेवहाय मोननै दं बे मोननैयाव बबे मोनसेया गेबेंखौ सायख'नो थिनदों अब्ला जोङो मा होननानै मिथिगौ नङा होमबा लोगोफोर बाव नायनोसै बाव दं बबे मोननै गारांनै गारां रिंसारथि बाहायदोंनो बबे मोननैयाव गारांनै रिंसारथि बाहायदोंनो गारांनै माने मा होनदोंमोनलाय लोगोफोर जाय गारां रिंसारथि खाथि खाथि थायो नङा होमबा दिपथं अब्ला बेखौ बाहायदोंनो गाम्बारि बेयावथ' गैखाया निखावरि नैबाव दं मोननै निखावरियावहाय नाथाय मोननैयाव थानांगोन गेवलां बेयाव दङ थफसि बाव गैया नै हाथरखि बाव गैया औवा बाव दं नङा होमबा दाना नैबाव नायदो नेवलाय आरो बोखाव बे मोननैयावबो दं माब्रै दं नैबे न'नि ए नङा होमबा ए आरो वाब्ब बे खाथि खाथि थानो थाखाय बे वाब्बखौ जोङो मा बाहायोमोनलाय लोगोफोर खाव गारां हिसाबै बाहाया होमबा खावसे बे वाब्बनि जायगायाव जोङो जुदि मा होनो होरसौबो लिरनो हायो नङा होमबा होरसौबो लिरनो हायो नङा होमबा नेव होननानै आरो नैबे लाइयाबो नायदो नै ल'नि आखार नङा होमबा ल'नि आखार आरो होरसै नङा होमबा अब्ला नैबे बे आखार आरो नैबे ओंथिथिखौ जों खाव गारां होनना मिथिगौ नङा होमबा बेयावबो दं गारांनैया नङा होमबा आरो नैबे बोखावाहाय नैबे खावाव दं नङा होमबा खनि आखार नङा होमबा आरो नैबे वाब्बआ खावसे गारां नङा होमबा खाव गारां अब्ला बेनि जायगायाव जों होरसौबो लिरनो हायो नङा होमबा अब्ला बेयावनो बेनि फिननाया नैबे लोगोफोर बेयाव गारांनै रिंसारथिया बे मोननैयाव गारांनै रिंसारथि दं बे माखासेयावहाय मोनसेल' दं बेयाव मोनसेल' दं अब्ला बेनि थाखाय जाया दाना नेक्स्टआव थांनि लोगोफोर दानिया 35 नम्बर नै लोगोफोर नायदो गाहायनि बुंफोरनाय ए आरो जाहोन आहारखौ गेबेंनाय गोरोन्थि कड बाहायनानै सायख'दों दाना मा होनदों सोंनायावहाय नायनोसै बर' रावाव देंखो बोलोआ रिंसारथियारि आखुथाय नङा बे नंगौ माने बे सैथो आरो माने रिंसारथियारि आखुथाय नङा गैखाया नालाय रिंसारथियारि आखुथाय नङा नालाय बे नंगौ जाबाय आरो जुदि नंगौ होनोब्ला बे मा जागौमोन रं जागौमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दाना बे नंगौ जाहैबाय आरो माने बोलोनि आखुथाय नङा बे कारेक्ट मानोना बर'आ सुरगोनां राव नंगौ बेयाव जोंनाव टिउन बाहायनाय दं नङा होमबा
आरो सुर गोनां रावाव देंखो बोलो थानायनि जेबो नेरसोन मोननो थाङा बे नंगौ अब्ला बेनि फिननाया मा जागोन लोगोफोर D नाम्बार बुंफोरनाय आरा जाबाय जाहोन नङा मोननैबो गेबें 32 नाम्बार गाहायनि बुंफोरनाय ए आरो जाहोन आर खौ गेबेंना गोरोन्थि कड बाहायनानै सायख'दों बेयाव गेबेंना गोरोन्थि कड बाहायनानै सायख'थिनो मा होनदों सोंनायावहाय बर' बाथ्रा खान्थि बायदि महर एबा सोदोब मोनसेजोंनो आबुं बाथ्रा फोरमायनो हायो जादों महर एबा सोदोब मोनसेजों आबुं बाथ्रा फोरमायनो हायोनो अब्ला मा जाथावो बेलाय लोगोफोर जोङो मोनसे महर एबा मोनसे सोदोबजों जोङो आबुं बाथ्रा फोरमायनो हाया जेनेब्ला हमना लाबाय आखाइ नङा होमबा आखाइ होननाय लोगो लोगो बे मोनसे सोदोब नङा होमबा बे आखाइजों जों मोनसे आबुं सोदोब फोरमायनो हाया जेनेबा जोङो मोसौ होननाय लोगो लोगो बे मोनसे सोदोब नङा होमबा बे मोनसे सोदोबजों आबुं बाथ्रा फोरमायनो हाया नङा होमबा अब्ला बियो गोरोन्थि जाखाबाय गोसोआव ला लोगोफोर दानिया नेक्स्टआव नायनि मानोना सोरबा सोंनायनि फिननायखौ सोदोब मोनसेजों फिननायाव ओंथिया आबुं जायोब्लाबो बाथ्रानि महरा गुफुं जायानो मानोना सोरनिबा फिननाया मोनसे जायोब्लाबो बाथ्रानि महरा गुफुं जाया जाहैदों लोगोफोर बे बाथ्राया मा जायो गोरोन्थि मानो होनबा जेनेबा नों जाखांबाय होननानै नोंखौ सोंबाय मोनसे कुइसन नों जाखांबाय अह बा जायाखै होनना लोगो लोगो नोंनि बाथ्राया आबुं जाया आरो माखौ जायाखै ओंखामखौ जायाखै जेनेबा आं जायाखै आं दासिमबो जायाखै बेफोरबायदि जानांगौ आरो जायनि थाखाय बे मोननैबो गोरोन्थि लोगोफोर 35 नाम्बारा बे मोननैबो गोरोन्थि अब्ला बेनि फिननाया मा जागोन ए आरो आर मोननैबो गोरोन्थि नैबे जागोन बेनि फिननाया बि नाम्बार 37 नम्बर दं लोगोफोर नायनि कड बाहायनानै गाहायाव होनाय महरफोरखौ थि फोरमायग्रा दाजाबदा थि नङि फोरमायग्रा दाजाबदा थाइजा दाजाबदा मावरिजा दाजाबदा फारि फारि साजायनानै सायख'दों मा होनदों थि फोरमायग्रा दाजाबदा थि नङि फोरमायग्रा दाजाबदा थाइजा दाजाबदा आरो मावरिजा दाजाबदा जों बेखौ फारि फारि मख'नो थिनदों जोंहा बाव मा दं जेबो गोनो गोथोया लोगोफोर जोङो बबेखौ गोरलैसिन मोनो होनबा नैबे मावरिजाखौ जों नायग्रोदो मावरिजा दाजाबदाया जोंहा मोनफै मोनलाय मोनस्नि मोन नङा होनबा बे मोनस्नियावहाय जोंहा बाव जोबथारनायावनो बे दं नङा होनबा 3 नाम्बाराव दं मावरिजा दाजाबदा होमब्ला जोंहा बे मावरिजा दाजाबदाया बबाव दं नायग्रोदो 3 नाम्बाराव जोंहा जोबथारनायाव नङा होनबा नै 3 दं नैबाव जोबथारनायाव 3 दं नै होनबा जोबथारनायाव 3 दंना गैया बे नैबे मावरिजा दाजाबदाया अब्ला जोंहा जेबो गोनो गोथो गैला मानो होनबा नैबे गोजौनि मोनथामाव नायदो 3 दंना गैया बे मोनथामाव 3 गैया अब्ला बेनि फिननाया बेनो लोगोफोर जोङो आन्दायनो नाङा बेबायदि मोनसे नायबानो जों अट'मेटिकेलि हायो 38 नम्बराव नायदो लोगोफोर प्रमद चन्द्र भट्टाचार्यआ बर' रावनि रावसाखौ मोनबेसे होनना दिन्थिदोंदो नैबे बिथाङा बर' रावसाखौ मोनबेसे होनना दिन्थिदोंब्ला मोनब्रै जायफ्रा लेंगुवेज लादों पार्ट 2 बि खौहाय बिथांमोना मिथिगोन बर' रावसाखौ मोनब्रै बाहागोआव रानदों नाथाय दा जोंनि मानगोनां फुकन बसुमतारी सार आरो स्वर्णप्रभा सैनारि मेदामोनहा बिथांमोनहा सानैजों जयै बर' रावसाखौ मोनथाम बाहागो रानदों नङा होमबा नाथाय जोंना प्रमद चन्द्र भट्टाचार्यआ बेखौ मोनब्रै बाहागोआव रानदों गोसोआव लाबानो जाबाय दाना 39 नाम्बाराव नायदो लोगोफोर मिसनारिफोरा बर' राव लिरनाय समाव मा हांखो बाहायदोंमोननो बेथ' जोबोद गोरलै बिथांमोनहा मा खालामदोंमोन रमान हांखो बाहायदोंमोन नङा होमबा 40 नाम्बाराव दं लोगोफोर गाहायाव होनाय सिरि 1 जों सिरि 2 खौ गोरोबहोनानै कड बाहायनानै गेबें फिननायखौ सायख' होनना बुंदों थामहिनबा जोङो मेटचिं खालामनांगौ अब्ला नायनोसै बे हांखो बाहायनायनि सायाव जोङो गिबियाव बबे हांखोखौ बाहायग्रोदों होनदों जोंहा जेबो गोनो गैया लोगोफोर जोङो गिबियावनो फार्स्ट स्टेन्जा हिसाबै जोङो रमान हांखोखौ बाहायग्रोदों रमान हांखोखौ बाहायग्रोबा जोंहा मा गिबियै अब्ला मा दङ D जों 2 नङा होमबा D जों 2 अब्ला D जों 2 दाननानै नैबे मोनथामावहाय नायदो बाव गैया नङा होमबा 2आ गैखाया D जों नङा होमबा अब्ला जोंहा जेबो गोनो गोथोया बिनि फिननाया नैबेनो जागोन आरो मा जों बेबायदि नायनानै लानो हायो मोनसे गोरोबहोबानो बेवहाय मिलायनो हायो आरो मा जुदि मोननै मोनथाम दङब्ला जोङो नायनांगोन दाना नेक्स्टआव नायनि लोगोफोर दानिया 41 नाम्बार दं लोगोफोर नायदो गाहायाव होनाय सिरि 1 जों सिरि 2 खौ गोरोबहोनानै कड बाहायनानै गेबें फिननायखौ सायख' होनना बुंदों दानिया नायदो बेवहाय जोंहा जेबो गोनो गोथो गैया लोगोफोर बबे गोरलैसिन जों बेखौ नायनांगोन नङा होमबा हमना लाबाय नैबे D नाम्बार नै बर'नि गुबै सोदोबफोराव इ बाहायनाय गैया होमबा बे अब्ला जोंहा बेयावनो D नाम्बाराव बहा दं D जों 3आ नैबे D जों 3 नङा होमबा नैबे बाव दं नै D जों 3 अब्ला नायदो बे D जों 3 जाबाय लोगो लोगो नैबेवहाय जोंहा गाहायाव 3 दंबावो नामा गैला नङा होमबा अब्ला जोंहा गोनो गोथो लोगोफोर बेनि फिननाया नैबे ए आनो जाबाय आरो मा जों बेबायदि फारि फारि नायनो हायो 42 नाम्बार दं लोगोफोर कड बाहायनानै गोबांनि गेजेराव गेबेंखौ सायख' होननानै बुंदों मा दं गाहायाव होनायफोरनि गेजेराव रावसा जोनोम जानायनि मोनसे जाहोन रावसाया मानि थाखाय जोनोम जायोनो बिनि प्रभिजन नङा होमबा अब्ला जों ए नाम्बार दं
गोसो जानानै मोननै ओनसोलनि मानसिफोरा दावराव दावसि खालामोब्ला बेथ' जाखाया मालाबा गोसो जानानै जों दावराव दावसि खालामनो हाया बबेबा भुमखौराङारि बेंथि जानाय जुदा खुंगिरिनि सिङाव थाङोब्लानो बबेबा खुंगिरिया आलदा सिङाव थाङोब्लानो जों जेरै हमनो थाङो जेनेबा नैबे नेपालनि बर'फोर नैबे जोंनि आसामनि बर'फोर बिथांमोनहा मोनसे हारि मोनसे हारिमु मोनसे धोरोमखौनो लानानै दं नङा होमबा मोनसे हारि मोनसे धोरोमखौ लानानै दं नाथाय बिथांमोनहा मा होनदों नेपाल हादरजों गोरोबनानै थाबाय जोङो मा होनदों भारत हादरजों गोरोबनानै थाबाय नाथाय बेयावहाय जोङो मा होनदों जोङो थांलाय फैलाया जों गोबां खम जायो नङा होमबा धोरोम खुंथाय माबा फोरबो फालिथायाव गोबां खम जायो जायनि थाखाय बे थांलाय फैलायाव खम जायैयावहाय जोङो मा थायो रावसा जोनोम जानायनि मा होनदों सम्भाबना थायो आरो अब्ला बेनि फिननाया बे जागोन आरो नायबावनि बबेबा मोननै ओनसोलनि मानसिफोरनि गेजेराव थांलाय फैलाय खालामबाय थायोब्ला आंथ' होनदों नङा होमबा दा नेपालजों जेनेबा नेपालनि बर'फोरजों जोंनि आसामनि बर'फोरजों जों थांलाय फैलाय खालामबाय थायोबा बे रावसाया जोनोम जानो मोना नङा होमबा जोनोम जानो मोना बेयाव खालामबाय थायोबा जोनोम जायोसो होनदों अब्ला बेबो गोरोन्थि मोननै ओनसोलनि मानसिफोरनि गेजेराव हाबा हुखा जालायोब्ला मोननै ओनसोलनि गेजेराव जेनेबा नेपालनि बर'फोर बा जोंनि आसामनि बर'फोर हाबा हुखा जालायोब्ला थांलाय फैलाय खालामबाय थानाय हाबा हुखा जालायोब्ला जों रावसा जोनोम जायो होनना बुंदों अब्ला बेबो गोरोन्थि अब्ला बेनि फिननाया जाबाय लोगोफोर रावसा जोनोम जानायनि गुबै फिननायानो जाबाय नैबे नाम्बार बि बबेबा भुमखौराङारि बेंखनथिया जुदा खुंगिरिनि सिङाव थाङोब्ला 43 नाम्बाराव नायनोसै लोगोफोर गाहायनि बुंफोरनाय ए आरो जाहोन आरखौ गेबेंना गोरोन्थि कड बाहायना सायख'ना बुंदों दाना मा होनदों बर' रावनि सोदोब बाख्रिनि बांसिन सोदोबफोरानो बर'नि गुबै सोदोब नैबेसिमाव बे गोरोन्थि गेबेंनाय लोगोफोर बांसिन सोदोबफोरानो गुबै सोदोब होनदों बेफोरनो आथिखालनि सोलोंथायारि फरा बिजाबनि लिरनायफोराव बांद्रायलायो होननाय लोगो लोगो बिसिमाव मा जाफैयो गोरोन्थि जाफैबाय बे नैसिमाव नाथाय गेबेंमोन बेयो नैसिमावहाय गोरोन्थि जाफैबाय बे अब्ला बे गोरोन्थि मानोना सोदोबफोरा नांगौनि बारा जायोब्ला बिजाब लिरग्राफ्रा बबे सोदोबखौ बाहायो आरो बबे सोदोबखौ गारनो गोनो गोथो जायो मानो गोनो गोथो जानो जेबो गोनो गोथो जाया लोगोफोर बबेबा सोदोबखौ जों मोनसे थि मुवाजों बाहायखायो अब्ला बेयो मोननैबो मा जागोन गोरोन्थि जागोन ए आर मोननैबो गोरोन्थि नङा होमबा 44 नाम्बार लोगोफोर कड बाहायनानै गाहायाव होनाय आइस'ग्लसनि हेफाजाबै रावसा मोनसेनि भुमखौराङारि सिमा थि खालामनांगौब्ला मा बिथिंनि सायाव गोसो होनांगौ आरो बेफोरनि फारि साजायनायखौ सायख'दों जोंदि दहाय होनदों रावसा नङा होमबा नेपालनि बर'फोर आरो आसामनि बर'फोर बे रावसाया मानि थाखाय जोनोम जायो नङा होमबा बे रावसाखौहाय जोङो माबोरै नायबिजिरनो हायो होमबा आइस'ग्लसनि हेफाजाबै नङा होमबा अब्ला जों मिथिनो हायो बेखौबो रावसाखौ मानि हेफाजाबै नायबिजिरनो हायो आइस'ग्लसनि हेफाजाबै अब्ला दाना आइस'ग्लसनि हेफाजाबै नायबिजिरनायाव होनदों बबेखौ जोङो फारि फारि साजायथिनो बबेखौ फार्स्टआव सिगां नायनांगौ होनदों बेखौ होनदों आरो मा जोङो अब्ला जोंहा फार्स्टआवनो जोङो फैयो लोगोफोर रिंसारथि प्रनाउन्सियेसननि खोथा फैयो नङा होमबा बै जायगानि मानसिफ्रा जों माबा मोनसे रायलायनायखौ माबायदि प्रनाउन्सियेसन खालामो हमना लाबाय जोंनि नैबे क'क्राझार ओनसोलनि बर' रावसाफ्रा दैखर होनना बुङो नाथाय दुधनैथिंजों लान्दो ना माबा होनो नङा होमबा दैखरखौहाय अब्ला बेयाव रिंसारथि आरो प्रनाउन्सियेसननि माखासे डिफारेन्सा थायो नङा होमबा बेबायदिनो आरो बेजों लोगोसे मा थाबावो जोंहा लोगोफोर जोंहा नैबावहाय नै फार्स्टआवनो फैखाबाय नङा होमबा फार्स्टआवनो फैबाय अब्ला जोंहा बे रिंसारथियाव आं फार्स्टआवनो फैबाय बेनि उनाव मा फैगोन सोदोब बेनि उनावसो जोंहा बाथ्रा फैगोन वार्ड फैगोन सोदोब बेनि उनाव मा फैगोन जोंहा लोगोफोर नै बे बाथ्रा फैगोन आरो सेन्टेन्स फैगोन बेनि उनावसो जोंहा ओंथि फैगोन बै ओंथिखौ जोङो लास्टआवहाय मिनिंखौ मिथिहोनो नाजागोन आरो अब्ला बेनि फिननाया नैबे लोगोफोर नाम्बार 45 नम्बर लोगोफोर नायदो कड बाहायनानै बर' रावाव जानाय दाहार लानाय सोदोबनि अनजिमा फारि बादियै साजायनानै सायख' जोङो गावनाव मोनसे मुवा गैयाब्ला जों मालायनाव लायथ'नायबो हुदा जोंनाव दङ नङा होमबा बेखौ जोङो दाहार लानाय होनना बुङो नङा होमबा अब्ला थिग बेबायदिनो जोंनि बर' रावावबो थोजासे जोंहा माखासे सोदोबफोर गैया जायनि थाखाय जोङो गुबुननिफ्रायबो दाहार लानो गोनां जायो अब्ला बै दाहार लानाय हिसाबै जोंहा बबे रावा बांसिन गोहोम खोख्लैयो जों बेखौ सायख'थिनदों जोङो फार्स्टआवनो जों बुंनो हागोन जोङो इंराजिनिफ्राय जोङो बांसिन दाहार लानो हायो इंलिश वार्डनिफ्राय जों बांसिन दाहार लानो हायो बेनि उनाव जोङो फारसिनिफ्राय लायो लोगोफोर फारसिनिफ्राय लायो बेनि उनावहाय जोङो मानो लायो ग्रिकनिफ्राय लायो नैबे ग्रिकनिफ्राय बेनि उनावसो जों फरासि लायो अब्ला जोंहा गोनफोर नाम्बार इयानो बेनि थाखाय राइट अपसन 46 नाम्बार लोगोफोर गाहायनि बबे मोनसेया गुबुन हादोरारि रावनि सोदोब बाहायनायनि बेलायाव बर' राव बांसिनै गोहोम खोख्लैदों बबे मोनसेया होनदों गुबुन हादोरारि रावा बर' बांसिन गोहोम खोख्लैदों होनना बुंदों बाव मा होनदों लोगोफोर
जार्मानी, अलन्दाज, ग्रीक, फारासि, आरबी। अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन नैबे लोगोफोर फारासि आरबिया बर'आव बांसिन गोहोम खोख्लैयो दै। जेरै खेमसि, आलमिरा बेफोर गासैबो फारासि बा आरबि वार्ड। गोसोला नैबाव नायनि 44 नाम्बाराव लोगोफोर दानिया गाहायाव होनाय सिरि 1 जों सिरि 2 खौ गोरोबहोना कड बाहायनानै सायख' होनना बुंदों। बेखौ होनदों लोगोफोर। अब्ला दानिया नायनोसै जोंहा बर'आवनो सोदोब सोमजिनायाव मा होनदों बबे मोनसेया गोरोबो नायनोसै दाना। नैबे बांसिन जायो दै लोगोफोर असमिया रावखान्थिनि गोहोम खोख्लैदों। असमिया रावखान्थिनि गोहोम खोख्लैदों। बांला रावनि गोहोमाव जोंहा बेखौ नायनांगौ गैला। जोङो एजों आं माखौ होनदों एजोंहाय फरखौ होनदों लोगोफोर। आङो नैबे एजों फरखौ होनदों नै फरखौ होनदों नङा होमबा। अब्ला जोंहा बाव फर दंबावो नामा बे मोननैयावथ' फर गैला नङा होमबा। अब्ला जोंहा जेबो गोनो गैथाया लोगोफोर। नैबे एजों आङो नैबे फरखौ होनाय लोगो लोगो मा जागोन एजों फर नङा होमबा। नैबे एजों बे फर अब्ला बेनि फिननाया नैबे बि लोगोफोर। जोंहा गुबुनखौ नायनांगौ खोथा गैला। अब्ला नोंथांमोना बिदिखौ नायनानै लाबानो जाबाय मोनसे मोनसे। दाना नेक्स्टआव थांनि नङा होमबा लोगोफोर। 48 नम्बर 48 नम्बराव दं लोगोफोर इंराजि। इंराजिया मा होनदों गुबुन हादोरारि राव नङा होमबा। जों बेखौनो मिथिखागौ गुबुन हादोरारि राव नङा होमबा। फरेन कान्ट्रि होनना मिथिनाय जायो। अब्ला जोंहा बेयाव जेबो गोनो गैया बे मोनसेयानो जाखाबाय। अब्ला एजोंहाय जोंहा माया गोरोबदों थ्रिया गोरोबदों नै थ्रियाबो दंबावो नामा गैला। अब्ला बे थ्रियानो बेनि राइट एन्सार नैबे ए अपसन। अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर। गाहायनि माखासेखौ आङो नेक्स्टआव खोन्थासिगोन। माखासे मोननै मोनथाम दंबावो। भिडिअआ गोलावद्राय जायो नायनो बायो नङा होमबा। अब्ला एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय।